थारैनो न'दुवार बियाब दुलाराय बाथौ गुदुं लाइमोन आफादा आंनो मोनसे आयदा होदोंमोन लाइमोन जिउखौ मोगथाङाव जाफुंसार होनायाव माने धोरोमनि गोनांथि बे आयदाखौ होदोंमोन गमामायैनो लाइमोन जिउखौ बास्तब रुपायन्तर खालामनो थाखाय जोंनो रिलिजियास जिथुनिखि गियान धर्मीय गियान जोंनो नांगौ बे बिथिङाव जोङो दुलाराय बाथौ गुदुं लाइमोन आफाद हिसाबै बुङो मानो होनबा धर्मयाव सानफ्रोमबो श्रद्धा भक्ति थायो माने सिबिनाय थायो आरो जेराव सिबिनाय थायो अब्ला बिमा बिफाखौ सिबिनाय इसोरखौ सिबिनायजों लोगोसे फोरोंगिरिखौ सिबिनाय आरो गावखौ गिनाय मोनसे भाब थायो आरो बेबायदिनो जों जेब्लानोखि जोंनि गोसोआव बा लाइमोन जिउआव जों जितियानोखि जोङो बिमा बिफाखौ सिबिगोन बिमा बिफाखौ गिगोन अब्लाना जों मा जागोन सोलोंथाइ लानायावबो जोङो बिमा बिफानिफ्राय माखासे गियानफोरखौ मोननो हागोन जेरैहाय माने जोङो माब्लाबा ओरैबायदि मावफ्लाङो लाइमोन जिउआव जे जोङो जुदि बिमा बिफाखौ गिया हरलानो जों जुदि बोरैबा थांनो नाङि जायगाफोरावबो जुदि थांफ्लाङो नङा होमबा जानाङि जाथायफोराबो जाफ्लाङो गतिके बिमा बिफाया जेथिया बुंगोन जे गथ'खौ माने नों बाबा बेयाव गाज्रिबाथ' थांनो थिननाय नङा नङा होमबा बेबायदि गाज्रि जायगाफोराव बा हमना ला एन्टि ससियेल एक्टिभिटिस बेफोरनि बाधा होगोन दा बे बाधाफोरखौ जेथिया बिमा बिफाखौ सिबिगोन सासे गथ'आ अब्ला आफाया थांनो होआखै गतिके आं बेफोराव थाङैया मोजां बेनि बिथिङाव नंगौ थारैनो जोङो बांसिन जोंबो अनुभब खालामबाय थादों दा बेनि मैखोम जाहोनानो जाबाय जोंनि बिमा बिफा जोंनि गामि समाज जों थारैनो लाइमोन बिथांमोनखौ जों सासे बिमा बिफा जानानै लाइमोनफोरखौ जों दैदेननो रोङाखै एक्सुवेलि जोङो सासे खुदियाखौ सानफ्रोमबो गाव थांनायजों लोगो समाजनि मोनफ्रोम बान्दोजों गाव सोलिनायजों लोगोसे जोंनि उन्दै उन्दै खुदिया फंबाय बिनानावमोनखौ गथ' गथायफोरखौ जोङो थानसालि बा धोरोमसालिफोराव जोङो लांनो हायाखै एक्सुवेलि आरो जुदि जों लांनो हानायमोनब्ला बेबायदि एन्टि ससियेल जेनेबा जोङो मानि किबा बेफोर माने मोनसे आखल गियानफोरा जोंनि गेजेराव लाइमोनफोरनि गेजेराव गैया जालांदों आरो बिनि दायनिगिरिखौ आं सानो जोंनि बिमा बिफा मेन आरो माने जोंनि समाज ओरैनो आं जोबोद गोजोनदों हयथ' आं बाथौ धोरोमनि दैदेनगिरि जायामोनब्ला हयथ' आं बे जायगाखौ नुफैनाय नङामोन दिनै आं सानदोंमोन न'दुवारखौ एसे तेजपुरनि खाथियावनो जागोन होननानै दिनै फैयै फैयै नुबाय एसेबां गामि भितराव माने जोंनि बर' मानसिफोरा बेयाव रायजो जानानै दङ आरो जोंनि आंगो धोरोम बाथौ धोरोमखौ बिथांमोना बेवहाय एसेबां मोजां गासै 70 गामियाव माने फोसाबनानै बाथौ धोरोमखौ सिबिगासिनो दङ बेनि थाखाय आङो बेयाव दिनै सफैनो मोननानै आरो बे गेवलां सावरायमेलाव आं सासे गिदिर बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लानो मोननानै जोबोरैनो गोजोनदों आरो रायजो राजा जोंनि बाथौआरि रायजो राजा बिथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर होदों जोंनि धोरोमखौ बेबायदिनो जौगा लामायाव लांनो थाखाय बिथांमोनखौ आं आरोबाव माने खावलायो आरो बिथांमोननि फारसे आं बिराद सिबिनाय खुलुमनाय जासिहरदों मोनसे समाव बिथांमोना बेबायदिनो जोंनि सोलोंथाइ बिथिङाव जोंनि हारिनि बिथिङाव खामानि मावनाय सासे दैदेनगिरि रुंसारि जालाङोबा जोंहा हारिनिनो खहा जायो जाय बिथांमोननि अबदानावनो जोङो हयथ' जोंनि फरायसा आफाद जोंनि लाइमोन उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ बिथांमोनाबो गोबां फोसाबनाय लाबोदोंमोन गामि गफायाव हाबनानै गावनि आनसलिकआव जिल्लायाव बेबायदि खामानि मावनानै जोंनि सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोदों जोंनि समाजखौ डेभेलप खालामनायाव आगदारि महरै खामानि मावदोंमोन आबसुनि दैदेनगिरि हिसाबै बेबायदि सुबुं जुदि गोमायोब्ला जोंहा थारैनो जोबोद दुखु थायो बेखायनो जों दुलाराय बाथौ गुदुं लाइमोन आफाद हिसाबैबो बिथांनि जिउ जोबनायाव जोङो दुखु फोरमायदों खुलुमबाय रायजोफोर निदुवार बियाबनि माइनाव आरो लाइमोननि जर'खा मेलाव आङो माने एसेबां गोजाननिफ्राय फैनानै बाहागो लाफैनो हानायखाय आं गोजोननाय मोन्दों आरो बे बाथौ बिबुंसाराव बा बे आफादाव
आंखौ बेसिम बोराइ बाथौआनो लाबोदों होननानै आङो सानो आरो बोराइ बाथौनि हेफाजाब मोनामोनब्ला इसोरा अनामोनब्ला आं हयथ' बिसिम मोनफैनाय नङामोन दा नोंथांमोननि हांख्रायनायजों लोगोसे इसोरनि अननायजों लोगोसे आं बे आफादाव फैनानै बा बे मेलाव फैनानै माने जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनोब्ला नोंथांमोननि रायजोफोरा बाथौ सिबिनायाव एसे गोख्रोङैनो दं बा मोजाङैनो दं बयबो मोजाङै थुबुर जादों गथ' गथाय लानानैब्लाबो बे हर थौजासिम थादों नेदों आलासिनि बिबुंथि खोनासंनो बा समाजखौ मोजां खालामनो लांनो जौगाहोनो गोसो जानानै नेथाबनानै आलासिनि बिबुंथिखौ खोनासंदों आरो मिटिंनि माने आफादनि महरखौ मोजाङै जाफुंसार होदों बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेबायदिनो मोजाङै लाखिबाय थाथों इसोरा मोजाङै बिदिनो सम थुबुर जालायनानै गावबा गावनि गोरोन्थिफोरखौ सुद्रायलायनो हानाय सुबिदा मोनथों होथों इसोरा अनथों आं बेखौनो आसा खालामो दि जाहाथे नोंथांमोना बेनि दुवार बियाबा बाथौ धोरोमखौ जौगाहोनायाव जाहाथे लोब दा जेरै बाहागो लादों बिदि बाहागो लाथों आरो नोंथांमोना सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ मोजाङै मोजां फरायनो गोहो हो बा गियान हो सम बुथुमनानै ज' बुथुमनानै बाथौ धोरोमनि प्रेक्टिकेलबो फोरों बा मालाबा धोरोमनि सोमोन्दै एगजाम परिखायाबो ला बिनिफ्राय माइनावफोरखौबो मोजाङै लेखा फरा फोरोंनानै जाहाथे जोंनि हारि बा जाथि धोरोमखौ मोजाङै फोथांनानै लाखिनो हायो बेयाव जाहाथे गोसो होयो बिनि थाखाय आं बेखिनि बिहोमाखौनो बुंनाय जाबाय आङो दे नोंथांमोननि बे माइनाव आफादा सोलोंथाइजों लोगोसे न'खर दानायाव जाहाथे सानफ्रोमबो हदायबो गुबुनजों मोजां मोनजानाय मोजां नोजोर होजानाय मोजां सायख'जानाय जाहाथे गथ'फोरखौ मोजाङै सोलोंथाइ गियान होनो हायो आरो गावबा गाव इसोरनि सायाव माखासे फोथायनाय लानानै गावबा गावनि न'खरखौ मोजां गोख्रों खालामनो हायो जौगाखांहोनो हायो साब सिखोन जेखौबो रोङो गोरों जायो जाजानो लुबैयो जाहाथे नोंथांमोना आरो बिखेखके बांसिन गथ'फोरनि सायाव मोजां नोजोर होनो उन्दैखौ अननो गिदिरखौ मान होनो गथ'फोरखौ गावनिजों लोगोसे गुबुननि बयनिबो गथ'फोरखौ एखे समान अननो फोरोंनो जाहा हायो रोङो बेखौ आं लुबैयो।